खुलुमबाय। दिनै बे गोथार 10 नभेम्बरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै जोङो गलाघाट डिस्ट्रिक्टआव सीमान्त गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैनि बे गोथार सानखौ फालिदों। इतिमध्ये जों फालिखांबायानो आरो बे सानाव जे बयखौबो जोङो गाजा गोमजायै फैनानै बे बर' थुनलाइनि जोनोम सानखौ सिबिफैनायाव आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। आरो दिनैनि बे साना जाहाथे इयुन समफ्रावबो बयनिबो गोसोआव थांनानै थाथों आरो गोलाव समै जोरबाय थाथों, आं बेखौनो कामना खालामो। आरो जोंनि बर' हारिया जाहाथे जेरावखि जाया सेरखाय बैखाय थादोंब्लाबो अराय सम जाहाथे जोंनि नैबे गोथार सानखौ गोसोखाङो, आङो बेखौ बयनिसिमबो खावलायहरबाय। जोंनि बर' जाथिफ्रा जोंनि बे थुनलाइनि गेजेरजोंनो जोंनि बर'खौ थुनलाइ सोरजिनायजों लोगोसे फोथांना लाखिनायाव गोबां बिहोमा होबोगासिनो दं। आरो इयुनावबो जाहाथे जोंनि बे थुनलाइजों जोंनि माहारिखौ जाहाथे फोथांनानै लाखिबावो, आं बयनिसिमबो थुनलाइगिरि बिथांमोननिसिमबो आं गुरैयै खावलायनाय थाबाय। आरोबाव जाहाथे बयबो गावनि राजनितिफोरखौ ज्राब दोनथ'नानैब्लाबो दिनैनि दिनखौ जाहाथे बिथांमोना बयबो खौसेयै ज' जानानै दिनैनि दिनखौ फालियो बा गोसोखाङो, आं बेखौबो आं बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरोखि। दिनै जोङो नैबेयाव ज' जानानै जोंनि जिथुनाखि जोङो खामानि हाबाफारि मावनांगौ जों फिरफिला उरायखांबाय बा फालिखांबाय। जोंनि हाबाफारिखौ जोङो फोजोब्बायानो। आरो आंनि लोगोफोरखौ जाहाथे आं खावलायो अराय सम जोंजों थाफानानै जाहाथे बे हाबाफारिफोराव मदद होयो आरो जोंनि बे बर' हारिखौ जौगाखांनायाव मदद आरो हेफाजाब होनानै जौगाखांनायाव लामा दिन्थिलाङो, बेखौनो आङो हास्थायबाय आरो मिजिंथिबाय। लोगोसे जोंनि आङो बयनिबो जोंनि बर' जाथिनो आं बेखौनो मेसेज हरनो सानो जे जोंनि बर' हारिया जेरावखि थाया मानो जोंनि नैबे 10 नभेम्बरखौ जाहाथे बयनिबो गोसोआव लाखिनानै अराय सम फालिबोबाय थायो, आं बेखौनो मिजिंथिनानै आं दिनैनि